बर' रावखौ आसाम आयेन आफादनिफ्राय बोखारनो हाया। बर' रावा आसामनि लोगो मावख'आरि राव। बर'नि गिबिसिन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मासियाव जिरायनाय आथिखालनि केबिनेट मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा थांनाय 5 बोसोराव बर' रावखौबो गिबिसिन बाहायजेनदोंमोन आसाम आयेन आफादाव। बर' रावा आसामनि लोगो मावख'आरि राव महरै आसाम आयेन आफादाव खान्थि बायदियै बर' रावखौ लिरनाय जादों। आसाम आयेन आफादाव बर' रावखौ बाहायनाय आयदायाव मा बुंखो बारग' बुंथिगिरि एबा आथिखालनि केबिनेट मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा। भारत संबिजिरनि 8थि फारिलाइ बायदियै बर' रावा आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि मोननाय। बर' रावखौ बाहायियासो दाय। बर' रायजोफोरा गोनो गोथो जानायनि गोनांथि गैया। आसाम आयेन आफादाव बर' रावखौ बाहायनो थाखाय बर' खथा एबा बर' बिफान दाफुंनानै मासि थिसनथाइबो होनाय जादों। आरो आसाम आयेन आफादनि हाबा हुखाफोरखौ बर' रावजों लिरनो फोरमायनो थाखायबो इन्टारप्रेटर एबा बर' राव सोलायग्रा थिसनथाइ होनायबो जादों। बे लेखायै आसाम आयेन आफादाव बर' रावा जेरै दं बेबायदिनो सोलिबाय थागोन। बे बिबुंथि बारग' बुंथिगिरि एबा आथिखालनि केबिनेट मन्त्रि बिश्वजित दैमारीनि। 5 बोसोराव आं स्पिकार, गतिके आं जेखौ थिग सानो आं बेखौ मावबोबाय। मोनसेया जाहैबाय बेवहाय माने जोंनि जिथु बर' राव, बे बर' रावा अफिसियेल राव हिसाबै गनायथि मोनखांनायनि उनावसो बाहायदों। बे गेजेट नटिफिकेसन दं, बेखौ मावैयासो दायनिगिरि। गतिके बेखौ मावदों आरो सरकारा बे हिसाबै बर' बिफानाव बेवहाय माने पस्टबो होजोबनानै जोङो बेवहाय थिसनबायबो, इन्टारप्रेटरबो दं। बेबायदि खामानि मावगासिनो दं। गासिबो लिरनाय मानाय बे जोंनि रुलाव दं आरो रुल हिसाबै बेखौ लिरनाय जादों। गतिके गोदान स्पिकारा दा क्लियारिफिकेसन होदों जे बेबायदि जेबो हाबाफारि लायाखै। थारैनो माबाफोर अजद थायोब्ला एबा माबाफोर जेंना जेंसि नुयोब्ला एमएलए बिथांमोननो फोरमायोब्ला बिथांमोना बुंथिगिरिजों सावरायना थि खालामना लानो हानायनिबो मोनथाय दं होननाबो फोरमायबाय बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा। ओंखायनो आं सानो मा बिनि सायाव जों माने माबा जाबाय थानाया थिग नङा, जे बेवहाय जेरै दं बिदिनो सोलिबाय थाब्लानो जाबाय। आरो माबा मोनसे बिदि नुयोबा आं सानो जोंहा गोबां माने एमएलए बिथांमोनबो दं, बिथांमोननो जनायोब्ला बिथांमोना थारैनो स्पिकारजों रायज्लायनानै बेफोरखौ थिग लाखिनो हागोन। बर' रावखौ बोखारनायनि बाथ्रायानो फैया। अदेबानि बुंथिगिरि रन्जित कुमार दास आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना रोखा खालामना होबाय बर' रावनि हेंथायै जेबो थांखि आजावाखै होनना। फारसेथिं आसाम आयेन आफादाव असमिया, बर', इंराजिजों लोगोसे हिन्दी रावखौ बाहायनाय जाबाय। हिन्दी रावा माहारियारि राव महरै दंखायोब्लाबो साइनबर्डफोराव बाहायनाय जायाखैमोन। दानिफ्राय बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बाहायबाय हिन्दी राव। मानव गिदिर गिबि मन्त्रि बिथाङाबो बुंदों जे बेबायदि जेबो जाया बर' रावनि सायाव, आरो स्पिकाराबो बुंदों जे बेबायदि जेबो जाया होननानै बिथाङा बुंदों माने मिडियायाव। बेवहाय खालि हिन्दी रावखौल' दाबसिननाय जादों। अदेबानि हिन्दी रावा अलरेडि दंखायो आगोलनिफ्रायनो, नाथाय बेखौ साइनबर्ड लिरनाय बायदिसिना लिरनायाव बाहायनाय जायाखैमोन। मानो होननानै बुङोब्ला बेयो मोनसे जोंनि राष्ट्रीय भाषा, माहारियारि राव, आरो बेवहाय जों माखौ बाहायनाय जादों जे माने मा होनो असमिया आरो बर'खौ। मानो असमिया बर'आ आसामनि अफिसियेल राव। गुबुन फारसेथिं समबारनिफ्राय जागायनाय 16थि आसाम आयेन आफादनि गिबि रांबावजा जथुमा बिटिसि हालामजों लोगोसे आसामनि रायजोफोरनि थाखाय मिजिं फरा जागोन होननाबो बिबुंथि खालामो केबिनेट मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा। आं सानो बे बाजेटआ जोंनि रायजो राजाया लुबैनाय बायदिनो जागोन। मानव गिदिर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेबायदि मोनफ्रोमबो समावनो रायजोफ्रा साननायनिबो बहुद माने बांसिन माखासे हाबाफारि लानानै खामानि मावनो हानाय बाजेट लाबोगासिनो दं। बे खेबनि बाजेटआबो बिदिनो जागोन। ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24, बड' लाइभ 24।